जोबोर गोसोआ मोजां मोनदों आंना माने सिमाङा बेनोमोन आरो आं बिदिनो अबेबा थांनानै माने बिदिनो गोसो आरो मोसानो माने अडिशन खालामनो माब्लाबा नेशनेल लेभेलाव जिखिनि दङ इन्डियान आइडल दङ एबा माने डान्स बेबायदियाव मोसानाय खाबु लानो थाखाय नाजालांगोन बिदिनो पास जालांबाय थाबा देरहालांबाय थाबा मोसानाय सोलोंनाया बेसेबां गोबाव जाखो आङो नैबे अडिशनखौ एबारनिखौ सेकेन्ड राउन्डनिखौ अनलि सानथाम सोलोंदों बेयावनो जादों माबायदि प्रेक्टिस खालामदोंमोन बे अडिशन होनो थाखाय आङो बिदिथ' आं आरो लोमजानायबो जादों आङो लोमजानाय जाबाबो माने आङो बे अडिशनखौ बिराद गाफैनो गोसोमोन ओंखायनो आङो गाफैथारबाय लोमजाबाबो माने खस्थ' मस्थ' सोलोंनानैबाबो मडार्न डान्सनि अनगायैबो मा मोसायो आंथ' बिदि जेबो क्लासिकेल जेबो माबा लायाखै बिदिनो आं हारसिंनो रोंलांनाय आरो हिन्दीबो हागोन दा नोंजों सोर फैफादों आंजों आइ फैफादों औ बेनि उनाव माबायदि नाजागोन जोबोद बिदिनो गोसो होनानै नाजानोसै मा जायो औ बबेनिफ्राय फैदों आं कार्बि आंलंनिफ्राय बेयाव मा दिनै मेगा अडिशन जिहेतु दायो सायख' जाबाय माबायदि नांदों बिसोर खुसि नांदों बिराद हेपि फिल जादों ओमफ्राय नोंजों सोर फैफादों आंनि मादार फैफादों दा बेनिफ्राय बेनि अनगायै मडार्न डान्सनि अनगायैबो मा मोसायो आं हिप हप मोसायो बलिउड ओमफ्राय दा सेमि क्लासिकेल मोसानानै दं उनाव मा जाहैनो सानदों मोसानानै करिय'ग्राफार एन्ड डान्सार बर'नि फक डान्सनि सायाव माबाफोर आं बर' डान्स बारा रोङो बैसागु बिदि रोङो मोसायो खिन्थु मोनफ्रोमबो दिनै देरहासार जायफोर माने हादोरनि बान्था मोनदोंना बिसोरो फक डान्सनि सायावसो बांसिन मोनो बेखायनो फक डान्सखौबो अके आंनि नामा लिपिका बसुमतारी बबेनिफ्राय फैदों धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय सोर फैफादों नोंदों मामि फैफादों आइ फैफादों नों मा मोसायो बर'नि खेराइ मोसायो ना मोसाया बैसागो मोसायो ना मोसाया बिहु मोसायो बिहुबो मोसाया माथो मोसायो मालाय हिन्दी गानजों मोसायो बेनिफ्राय नोङो दिनै बेहाय बड'लेण्ड गट टेलेन्टआव मेगा अडिशनाव दायो देरहाबाय नङा होमबा ना गोसोखौ माबायदि नांदों नोङो मोजां मोनदों आरो बेनि उनाव माबायदि नाजागोन नों गोबारै नाजागोन ना नाजागोन अनुस्मिता दास তুমি কি কৰিছিলা